Puilano Midirano Hambai Maruo Mia Jama Haki Jabaral Jakaimani T Kaisa Sengorot Mandai Block Komotini Vision Klaijak Cinti Pramotha Patu Piso Kaisa Press Midma Khaja Khaiman Kamo Haino Tini Jao Dipu Diabolma Song Jama Haki Je illegal Je Cox Hamani Totally Sung Party by Ling Bokuri Kisu Kuri Party of Jama Hidan to Nahamani Sopon Devolma Kaisa Jini Dipramotani Saka Songoton Soda District Vice President Borok the party the rule Samani অথবা जों जे निदेश रमन अमस संग मा खाइनाय हाइपनो जों पार्टी रक जाव मा हाइकै अमो हाइ जागाव अमो हाइकै मा खाइनाय रने जों रां चानानै हाइ खाइनाय दकरै आं आरो कोइना मुजुङो तिप्रा मथा होइते आं रिक्वेस्ट खाइना मुजुं जेता इलिगेल जेताव दिपु देबरमा जों जाव मा हाइकै भाइरेल खाइ दमनि सोरां साथि होइते अमनो दाति दातिकै बन्द खाइनाय बागै तेगिसा नों रिटार्न छावै तिप्रा मथानि अथवा बुवागानि नेतृत्वे जाव मा हाइकै हाइना जे खाइ दमनि अमनो दाति दाति रसैना हान बागै आं मानदाय ब्लक कमिटिनि पक्षंगै तिप्रा मथानिंगै आं आवेदन खाइजाव इमे दिल्ली अमर रसना बागै तांनि बागै अरो किसु ताबो तिप्रा सारक थानचां माने जरावो ओ थानचानो सामुं बुबाग्रानि नेतृत्वे ताबो एडिसि हाबं फेमेन 8 मास ओ 8 मास जों ताबो सरकारनि मानथाय सप्ताय होइते जों पुनर ताबो आबरत रैसिमियाखौ जे तंमनि राज्य सरकारनि जे रेगा जे सामुं खाइतों आसो खाइमान तंगो अथवा जिनि एडिसि प्रशासन होइते जों तिजा लामा तिजा खाइ दंगो पीडीएफ फान होइते अथवा निने पञ्चायतनि जे डेभलपमेन्ट फान होइते किसे मिसे जों सामुं खाइजाय दंगो विलेज कमिटिनि पक्षंगै आसुकसि गे किन्तु तिनि सरकारनि कोन एकटा कतगला तिनि गरक सामुं खाइमानि अमरते जों कोनो जों सिगला बदनो जों निदेशरिया सपन देवनो जों निदेशरिया किसुनि अमाय जे इलिगेल जे पक्ष साइतमोन आंखौ अमना बागै आं माने तिप्रामथंगै आं दुखजनक खायतान बागै खाजानि ताखुकताय बुकचम अरव किसु बिडे अथवा रुलिंग पार्टी र दिपु देबरमना काइसा माने उसिंखला खायमा काइसा माने चुकलि सिगै ओ तिप्रामथनि बुमुनो हामिया खानि बागै अबताव बुबाग्रानि नेतृत्वे बुमग्राना बुमखां कसम खायनानि बागै अबताव माहिगि खाय दंगो अ चक्रान्तनो दारि दारि बन्द मा खायनाय ताखुक दिपुनो आंबोनो हामिया सामाखौ गया नों जदि अमा हाइकै जों नुगै तंखा सपन देबरमा अथवा सञ्जित देबरमा करे दिपु पट दं अथवा दिपुताम सामुं खाइ दं नों अम सिङावै नों पार्टियाव सिदान्त खाइयानो खाया नों अम नों सोंनान दरकार दंमोनि सोरां साथिनि मिडिया बाय जाति सायना आं बनो दिपसे आं बनो हान्जा टक साया हाइपनो नों अमनो सगां नों चिन्ता दाना खायै अम हाइकै नों तिसेया तंखाय खुब काहामखौनो आं आसा खायो इमिडियेटली अमनो तारातारिखे बन्द खायनो बागै आं तिप्रा मथानि 11 नং मानदाय ब्लक कमिटिनि पक्षंगै आं रिक्वेस्ट खाइजो नों दारातारिखे अमनो तानानि बागै आं कइजौ जदि अमा हाइन तंखांखाय काइसावता चिनि सिस्टेमिटि दङ अरो पार्टी लेभेल दङ अथवा चिनि ब्लक लेभेल दङ डिस्ट्रिक्ट लेभेल दङ नों फाय अरो इनफरमेसन खाइमा खमु ताम बागै नों इनफरमेसन खाइफैया चिनि नलेज जों ताम खानाया अमो काइसा जों जत्न वानसन दरकार যারা চিনি যে ত্রিপুরা হাসতিনি যে বড় ওয়ানসুদি গাহামकै তাবুসুক যারা जों যে ত্রিপুরা মথানি इंगुई जों अर प्रग्राम होइते शुरू खायै निनि ड्राग्स एवारनेस जों खायै दङ जों ताबु एडिसि हापां फाइमानि यागुलो निनि प्रग्राम থেকে शुरू खायै निनि ड्रागनि होइते जों मुक्ति उनानि बागै जों ता एवारनेस खायै दङ जागा जागा थाङै जों बासन लय दङ अमनो तारातारिखै बन्द मा खायनाय चिनि सिगलारक आगामी भविष्यत अथवा थिनांग जों तामुं थांनो अ सिगलारनो जों रिक्वेस्ट खायो बुमा जों रिक्वेस्ट खाय दङ हाइपनो नों जावमा हाइकै ताबु इलिगेल केसेस कक साइ दंमोनि अमन्ति जों खुद दुखजनक जों तिप्रा मथंगै नों अम इमिडियेटली दिपु देबरमा नों खरकसा नों तिप्रा मथनि आदं तंखाय ताम बागै जों इनफरमेसन दफाया और जों मानसमान दरकार जारा ताबु चिनि जेव सां साथिनि जारा ताबु ब्रक जमा हाइकै रांचाव तिप्रा मथनि उङै रांचाव निनो स्किम जमा हाइ रांचाव जे साइ दंमोनि नों ताम बागै पार्टीव नों फाय नों इनफरमेसन दिया अम जतन चिन्ता खायनान दरकार काजे जों अरो बिचार खायमा खमु नों दिपु देबरमा नों सानाय सब आं प्रश्न खायना मुजुङो ठीक नों तिप्रा मथना हामजागो बुबागना हामजागो आं अमनो सिगार खायनाव तामन बागै नों अरो थानचानि मारिनो नों
함장의 동강가이 파티 가이사 레벨 동어 파티니 가이사 시단도 동어 능어로 만다이 가이사 헤드쿼터 파티 오피스 동어 블록 레벨 호이테 지나 만다이 파티 오피스 능탐바게 파이 저는 인포메이션 이야 파티나 탐바게 능 인포메이션 이야 어먼뜨이 খাজানি তাকুকতাই বুকুকচং जों যতক্ষণ পর্যন্ত বুবাগারান যে নেতৃত্বে जों তাও থানচানি মারিও जों সামুং খাই দङ অ সামুংনো বদ্ধ খাইনি বাগै অ সামুংনো অরৈপরে খাইনি বাগै ত্রিপুরা মথানি সামুংনো গাहाम খাই দङ नंगनो अम कालि सिनाने बागै बर अमा हागे इनलिगेल पक साइ दङ आं ते केसे रिक्वेस्ट खाइना मुसुंगु सोरां जातिनि जे तिसेनाय इमे दिल्ली नङमता हिसाबनो तानै अमनो शिकार खाइनाने बागै आं कइजाबो जे सोरां जातिनि ngui जों जे तिसेनाय नोंगमो नों पार्टीनि हयते सिद्धांत ना हाय नों सोर सोंका नों ताम खाइगो माके नों इमिडियेटलि नों माके तिसा आं মিডিয়া বন্ধুর না আং সানা মুসুঙ্গ মিডিয়া বাইরেও না আং সানা মুসুঙ্গ যে কোনো একটা মিডিয়া প্রেস খাইনানো সিগাं কাইসা পার্টিনি কাইসা রুল দङ अ रुल मते नों तथ्य संग्रह खायै गाहाम गैसोङै नों काइसा भाइरेल खाइनानै दंमोनि तबे नों केमतो पार्टीनि सिद्धांत सारा नों पार्टीनि सिमुं करे दीपु पट दं अथवा